कारेन्टनि गेस नै फिसा फिसा माने बन सोना होनांगौ बेहाय फिसा फिसा बन सोना होबानो माने बेजों नै तारा नैबे तारा नैजों तार दोङो बेहाय कारेन्टजों लागायबाय दोङो ओमफ्राय मोनसे मोननै खान्दासे खान्दानै बन सोना होबानो धुनिया एखे थारमाने जोंबाय थायो आरो कि धुनियासे नै दा नै फुलुरि बानायगोन नैहाय नैबे भालु दङ बायदेवा बानायगोन जोंहा मेदामा नैजों नै भालु दङायाव नै कारेन्टजों जों इउटुबफोराव नुबाय थायोमोन नैबे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि भालुक दङा बे नैबे सकआव नैबे गंसे गलायाव नै आदाया सालायबाय थायो गलाखौ नै मिथाइफोरखौ बानायो नैबे निंकिबो दोङो नै गजा बानायो नैबे परथा बायदिसिना बानायो दा फुलुरि बानायनायदों नैबे नै माबानि गेस आरो इयो बेखौथ' बयनि न'खरावबो दोङो गोबांनियावनो दोङो नै बिदि नङा आरो इयो नैबे बिदि नङा आरो एकदम बियो आलादाथार माने कारेन्टजों आरो इउटुबाव नुबाय थायोमोन दा मोगथाङाव नुनो मोनबाय दा नै बसा दा आंनोबो नांगौ जादों बेखौ बेसे लादो होनोमोन 3,500 लाखिदोंनो बिथाङा दिनै खैदिन जाखो बे लाबोनाय सानथाम जाबायनो बे लाबोनाया दा आरोबाव बेहाय 20 खानसो अर्डार खालामदोनो बे दखानाव गलायाव फैनानै आदानि नैबे बुस्थुखौ नुनानै गोबांनोबो नांगौ जादों आंनोबो दा नांगौ जाबाय थरसे फिसा फिसा नैबे फिसा फिसा नैयाव सोना होबानो माने गुम जोंबाय थागोन आरो कि टेनसन गैयि बेनिखायनो आं बेखौ नुनानै अकस्मात भिडिअ खालामब्रबनाय जाबाय नैबे निंकि सिंकि गासिखौबो बानायजोबो गजा बायदिसिना बेजोंनो बानायजोबनाय ओंखाम ओंख्रि संनो हायो बेदर बायदिसिना संनो हायो न' टेनसन महालक्ष्मी नामाबो दस महालक्ष्मी ना महालक्ष्मी उड स्टपसो होनना बुङो आरो ना गेस होना आरो ना स्टप होनना बुङो गेस माने आरो माबा नङा नालाय इयो नेचारेल कारेन्ट प्लास जों नै बन देनाय होदोनाय माबाखौ होदोनाय मा होनो बै फुलुरिखौ होदोनाय गुदुं जाबायनो जायाखै थावालाय गेस माबानि बायदिनो एखे जायोना गेस बायदिनो हा ना गोबाव लायो बेहाय गोबाव लायो नामा अरनि लोगो आरो ना अरा इयाव मा होनो 1 नाम्बार 2 नाम्बार थायो नामा दा बेसे होदो बेहाय 1 होदो दिनै बारायनाय बबे बारायो नायनो बबे बारायबाय ओमफ्राय बारा जाबाय आरो नङा ना 3 नाम्बार आरो बारा जाबाय तिनियाव दोङो दा तिनियाव होबाय कारेन्ट चार्ज गैयाबा गैला चार्ज होनांगौ चार्ज होनांगौ चार्ज नङाबा जाया आरो ना दा बे चार्जजों सोलिदोंना ना डाइरेक्ट कारेन्टजों लागायबाय थादों चार्ज होना दोनखाबाय माने ओरै बेखौ बानायबाय थानायावबो चार्ज होजायो आरो ना होमबा बेटारि दङ नामा बेहाय बाइकनि बेटारि आइसि बुजि मोनबाय मबाव थायो बेटारिया नैबे सिङाव थायो गरम जायाना बेटारिया दा बेखौ 3 नाम्बाराव होदों आरो ना 3 नाम्बाराव होदों नायदों नैयाव भिडिअ दिन्थिबाय दा 1आव होबाय नैबे बायदेवा बानायगासिनो जोंनिया बायदेवनि हासबेन्डआ नायगासिनो बानायनायखौ नांथारगोनथ' र' नोंथांनोबो नांगोनबा माब्ला फैबावगोन आदा माब्ला फैगोन बिहरबानो फैगोन नाम्बार लाखिखादो टेनसन गैया होमबालाय आंबो फन खालामनानै फैनोसै नाम्बारखौ लाखाबाय आदानि नाम्बारखौ आरो सोरनोबा नांगौबा जाय आंनि नाम्बारा दोङो बिथांमोना आंखौ फन खालामनानै बुंहरबानो जाबाय आंबो नांगोन होननानै अब्लानो आं नैबे आदाखौ जगाजग खालामनानै बे नैबे माबानि मा होनोखौ महालक्ष्मी उड स्टप बेखौ मोननांगोन हांगारबो गोलैयो न' बे हांगारखौ बेखौ नाख्लायनांगौ दा खोलैनो जाथ'वाखै आरो ना गारखाबाय दा बेखौ माने बन्द' खालामनायनि उनावसो हांगारखौ खोलैगोन एरनाबो दोनजायो ना बेसे बेयो थारमाने बे हांगारा माबा होनायावबो मा होनो बेखौ थोरसि लथा सुनायावबो
एकदम 100% हेल्प जायो थारमाने बरिया मानसिनि हाथायबो होजागोन आरो न' साबोन लगायलायनाङा थारमाने साफा जायो आरो अ थिगानो बरिया जिनिस इयो बरिया फिल्म साबोन लगायनो बाथ्रा गैया औ न' टेनसन मोनसे मोननैयावनो जायो आरो ना बरियासो जाबाय थादों नै गोजां बोथोरावबो अर सायबाय थानो हागोन नोंसोर अर सायनो हागोन गोजां बोथोराव सेथ्ला संनानै जाबाय था बिन्दासके बायबोला नाङालै इउनि माबाखौ नोंहालाय एसे गाहायाव दोननानै गेजेर बेंखलायनानै अर सायबाय थानो हागोनथ' गोजां बोथोरावबो जाथ'बाय होमब्ला नोंथांमोन लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय 5 मिनिटनि सायाव जाबाय